दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोआवहाय प्रमद बर' सारनि जे दैदेननाय जे सरकार बेखौ मोजां मोननानै दतमा ब्लक इउथ बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्टजों लोगोसेयै गासै साबा बिपिएफनि एक्टिभ जे मावथि बिथांमोन बा बिथांमोनहा हयथ' सासेया सियालमारि प्राइमारि इउथ बिपिएफनि प्रेसिडेन्ट आरो माखासेया बिदिनो अर्गानाइजिं सेक्रेटारि आरो प्राइमारिनि भाइस प्रेसिडेन्ट गासै साबा बिथांमोनहा जोंनि इउपिपिएल दोलोआव जइन जादों। दा बिथांमोनखौ जोङो मानगोनां जोंनि एमएलए लरेन्स इस्लारि सारनि नुजाथिनायावहाय जोंनि इउपिपिएल दोलोआवहाय दिनैहाय माने जइन खालामनाय जाबाय। बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै फैदों? औ, बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै फैदों। बिथांमोनखौ माने सोरबा बुरखायनानै लाबोनाय बा जबरदस्त खालामनाय बेथ' गैखाया। दा जोंनि दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोना फैदों। दा बिथांमोनाव सोंनानै लानो हागोन जे बिथांमोना मा उद्देश्ययैहाय जोंनि दोलोआव नुजाफैदों, सोरनिबा प्रेसाराव फैदोंना गोसो जानानै फैदों, हयथ' बिथांमोनाव माने सोंनानै लानो हागोन आरोखि। फैबावनायनि चान्स दं आरो? फैबावनायनि चान्स दं। दतमा जोंनि मिथिनायावहाय दतमायावहाय हयथ' बिपि बा निल जासिगोन। न' डाउट दतमायावहाय दिनै बिथांमोनहा एमएलए आरो एमसिएलएआ बिथांमोननि, खिन्थु नैबे हयथ' सप्ता खनसेसोनि गेजेरावहाय दतमायावहाय बिपिएफ हिसाबै माने जिर' जानो थांगासिनो दङ, बेखौ जों मिथिदों। ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट आं बाहाय गोदो बिपिएफ बिराद खामानि मावबोदोंमोन सिगांनिफ्रायनो। दा आं फैयै फैनानै नुहुरबाय बिपिएफआव थानानै जेबो लाब गैला। प्रमद बर' सारखौनो आङो खामानि मावनायखौ नुबाय थानायखाय आं बाहायनो जगदान जाबाय। आं बिपिएफखौ गाज्रि मोननानै फैयाखै। आं गोसो जानानै बिपिएफनि गासिबो प्रमद बर' दैदेननाय सारखौ गासिबो बिथिङाव स्पर्ट्स होन आरो बावनो बायदिनो सेल्फ हेल्प ग्रुपनि ओरै 25 रोजा रां बेफोरखौ होनायखौ नुनानै आङो इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों आरो। नोंथांजों लोगोसे साबेसे? आंजों लोगोसे साबा फैदों दिनै। दाथ' गोदानसो जयनिं जानाय, आरो आंजोंथ' बिराद एन्जर सिखा बायदि फैगासिनो दं। लाइन बुंस'नो हायो। फैगोन जोंनि एरियायाव। दतमानिफ्राय गोबां फैबावगोन? दतमानिफ्राय गोबां फैगोन ना, जोंनि साहा ओनसोलनिफ्राय बिराद फैगोन दतमायाव। बिपिएफ हिसाबै इयुनाव जाखांफिननायनि चान्सआ माबायदि? गैला, बेवहायथ' बिपिएफ फैनायखौ आं सिमांखौनो नुहुराखिसै। नुहुरा, आं गभर्नमेन्ट दागोनखौ आसा खालामा आरो। नोंथांमोना फैनाय हिसाबै दतमा समस्थियाव दा बिपिएफनि गोख्रोंथिया माबायदि जागोन? गावसोरजों थाफानाय हिसाबैथ' एसे नुदोंमोन बिसोरखौबो, खिन्थु जों गाबसिनजोबोबाथ' बहा थाबावनांगौ जाखो? गैला। दा बांसिन गामियाव इउपिपिएलखौसो सापर्ट होजोबो। एक्टिभ जानानै खामानि मावग्रा मानसि गैया जागोन नामा बिपिएफ दोलोआव? गावसोरो जायहा मोनदों बिसोरथ' खामानिखौ मावनांगोन, आंथ' बेखौथ' मिथिगौ। खिन्थु आं इउपिपिएलआव फैबाय हिसाबै आंथ' दाथ' इउपिपिएलनिसो खामानि मावसिगोन आं। मा बिबानाव दंमोन? आंना भाइस प्रेसिडेन्ट दतमा इउथनि। जिहेतु दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय, मा मिजिंथिगोन इउपिपिएल दोलोआव जयेन जानानै? आं बेखौनो होगोन, प्रमद सारखौ आं जिन्दागिनि आंनि गोसोजों आं गोसो बायदि लाबाय थानाय आं खामानि मावलांगोन। थेंक इउ।